যতन खुलुमखा जों ताव 40 हाब्रम एसेम्बलिनि हयते जों एकटा प्रेस मिट खालायनो होनना आसुख्लाय माने रिजन उनखा जों 40 हाब्रमनि एसेम्बलिनि जे समस्त त्रिपुरा थानाय वारियर्स रक दं जोंनि बबागारानि सेंग्रा रक যত किसा किसा बाखाव दुख नांलायजाक बंखा तोनि 40 हाब्रम एसेम्बलियाव 29% त्रिपुरा दंइब एवं जेनारेल एरिया जिनि जे TCF नि बुरुक रक सापोर्ट खालाय दंइब तोनि कैंडिडेट रलिया अबनो मेन कारण ते अबनो तै जों ताबो एकटा प्रेस मिट नि माध्यमे जों जतन साख्लायनि मुसुगो जेहेतु कैंडिडेट रजागिया बाक्सा बाक्सा बुरुक साइतोंगो CPM बुद्रनाय बाक्सा बाक्सा बुरुक साइतोंगो BJP बुद्रनाय ताइले तो कारण आं साख्लायनि मुसुगो ई प्रेस मिट नि बिसिनतै एक्चुअली जों केबनो बुद्रया जों त्रिपुरा मथाय दंनाय बुवागारा जेहेतु जों बुवागारानि दल बुवागारा जे साख्लायनाय जों अबनि मतेनो दंनाय बुवागारा कायसनो बुत तारदे हंखले जों कायसनो बुद्रया बुवागारा अम बुरुकनो बुद्रदे हंखले जों अमनो रनाय ब जेसा जों अमनो बुद्रनाय जों शुद्ध बुवागारानो अपेक्षा खालायजा ते जे समस्त त्रिपुरा मथानि कर्मी रक दं बा सापोर्टार रक दं बा समर्थन रक दं आं ब्रावनो कयना मोसुगो ई बिसिनतै न ता चिंता खालायदि ता किरिदि ता लासिदि जों बुवागारानि वारियर्स जों बुवागारानि ऊपर विश्वासी जों समस्त किसु बुवागारानि ऊपर जान प्राण रोनि जों गसियो जों कुनो वानाया जों बुवागारा जे बिनि जे प्लेनिंग दं जों प्लेनिंग ऊपर विश्वासी आं खाख्लायो न कुनो ताकिरिदि ता लासिदि बा कैसबो कुनो बिभ्रांत ताउंदि बाक्सा बाक्सा अपप्रचार खालाय दंखा जे त्रिपुरा मथाले CPM बाय जुट उइन थाका त्रिपुरा मथाले BJP बाय जुट उइन थाका जों एरकमिया तावबो जों दरकार अंखले कायसनो बुद्रया तंनाय कयेक दिन नासिंदि जे समस्त समर्थन रक दं कयेक दिन नासिंदि जिनि बुवागा प्रेस मिट खालाय साख्लायनाय तो खालाया दा आं कयजांनाय ताबो जिनि जे YTM नि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट जीवन किशोर रक बिल्लार देहन हामबाय जत सोशल मीडिया रंगना जिनि YTM नि सेंट्रल जे डिसीजन सामने जों अब जत विलेज नि जिनि 40 हाब्रम एसेम्बलियाव जत BC दं 11 BC नि जिनि जत लीडर फाइजाक जों तिनि जे डिसीजन लाहा महाराज नि जे लगे दं जों महाराज नि लगे ना तंनाय जों CPN बो थांया